माब्लाबाबो जाया नोंथाङा बेखौ सोंबाय थादों आं होनो बड'लेण्डआ जिबनावबो जाया जोंनि बड'लेण्ड लेन्ड दा बेफोरबायदि डाइरेक्ट मोनसे जाथि कमिटिनि बेसिसनि नामै दानि भारत हादराव गोदान रायजोखौ जाया होनो जोंनि एलेखा जोंनि जे लेन्ड दङ बे एलेखाखौ दुवार ओनसोल होननानैसो गोदोनिफ्राय जारिमिनाव लिरनाय दङ जों जे जा प्रसार खालामदों बे लामाजों थाबायबानो जों दिल्लीसिम जोङो रायजोखौ ओरैनो मोननो हायो मा रायजो जागोन दुवार ओनसोल होननानै बुंदों जों नामाकरणआ 18 गासै दुवार ओनसोलखौ लानानै जोङो मोनसे आलादा रायजो मोननो थांगासिनो दं जोङो दिनैहाय बे मोनसे खेंफोरथिखौ बिथांनिसिम हरनो सानदों आरो लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो जेन' सालिजारि खालामो बाथ्राया जाहैबाय जे बाथ्राफोरखौ बिथाङा होनदों जोङो रायजो राजाखौ ओरैनो दैदेननो नागिराखै दिनैनि समसिम 40-50 बोसोर रायजोफ्रा आन्दायनानै गोदाव सोराव लामाजों दैदेनबोजानानै नंखाय लिडारफोरनि फाव फान्दायनायाव गोबां खहा जाबाय जाथिया आरो जोङो आरो बे रोखोम जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो दैदेननो सानाखै जोङो गोबां जिनिसफोरखौ सालिजारि खालामजोबनानैसो जोङो दा रेडि जानानैसो फोथाराव ओंखारदों जे जोङो रायजोखौ मारै मोनमारगोन जे बे आसाम हादोरनिफ्राय जोङो बोरै आलादा जानो हायो बेफोरखौ लानानै जोङो ओंखारदों आरो रायजोफ्रा जों होननायानो जाजोबो बेखौ जोंहा बयखौबो सालिजारि खालामना नायनो थोनो जेन' दानि जुगाव बयबो लेखा रोंबाय गोरों गोरासै गावनि बिबेक बिबेचनाजों बयबो सिन्था खालामनो हायो बाथ्रा जाहैबाय बिथाङा कयेकथा जोंनि सायाव बिथांनि मथेब्ला जे जोंनि जे सिनायथिया गोमागोन बा बड'लेण्ड सोदोबा BC BTC आव हाबखाबाय जोंहा रायजो मोननाया खाथां बा खायसेबा होनो जे गामि दानखोखांब्लानो बिटिआरनि रायजोआ जानोसै नाना रोखोम खोथा आरोखि दा जोंनि पाब्लिकफ्रा बेफोर खोथाफ्राव गलायजानो नाङा जे सैथोथाया बबे लामाजों थांब्ला मोनमारगोन बेफोरखौ सालिजारि खालामनानै नायनांगौ बाथ्राया जाहैबाय जोंनि सिनायथिया बा जोंनि जे बर' सिनायथि बा बे एलेखानि बेसेबां सिनायथि बा आदार कमिउनिटिनि सिनायथि रावहाबो सिनायथि गोमाया बेखौ जोङो दाथि भाबै होननो हायो मानोना भारतनि जेसेबां एलेखाफ्राव दा गोदान गोदान रायजो जानानै थांखांबाय बेफोरनि जेरेखम हमना लादो नोङो अरुणाचलाव बाव थाग्रा जातिफोरनि आइडेन्टिटिया जाहैबाय नोङो सिनायथिया जाहैबाय नोङो आबरनो अकलानो नाथाय बिसोरनि रायजोआ मा रोखोम जादों मोनसे सान ओंखारनायनि रायजो होननानै बुंदों आरो दा बे ग्राउन्डआव बाव थाग्रा जातिफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा आबर अकलानि अरुणाचल रायजो जानायखाय गोमाजोब्बाय नामा गोमायाखै दाबो दं बा नोङो हमनानै लादो आसामनि सिङावनो BTC BTR बर'फोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा निस्सय गोमायाखै ओरै फारसे थांदों नोंथांमोना झारखन्ड सावथालफोरनि रायजो होनना बुंजायो दा बेफोरबायदि आरोखि दिनै झारखन्ड जादों बोलथाय सावथालफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा हेखाना बांखाना गैला नामा दंजोबो बा दिल्ली जाबाय बोलथाय मा बहाय थाग्रा नोङो मुस्लिमफोरनि आइडेन्टिटि बा सिख पान्जाबिफोरनि राजपुतफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा गोमाया आरो जों मोनसे खोथाखौ क्लियार होननो सानबावदों जे दुवार ओनसोल जे जों नामाकरणजों रायजोखौ बिनो थांगासिनो दङ बे दुवार ओनसोल रायजोआ जानो थांगासिनोबो दङ जायोब्लाबो जोंनि BTC BTRआ मालाबाबो खहा जाया बा जोंनि आइडेन्टिटिया गोमोरा जेरेखम नोंथांमोना मिथिगौ मेघालयनि सिङाव जे खासि हिल जयन्तिया हिल बेफोरो 6 सिडुल एरिया बा नोङो अट'नमासफोर दङ दिनैनि दिनाव मेघालय जादों बोलथाय माबोरै खासियाफोरनि नोङो माबाफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा गार'फोरनि गोमायाखै दा बेफोरबादि खोथा आरोखि ओंखायनो नंखाय बेबादि गोदाव सोराव खोथा होननानै पाब्लिकखौ गन्दगल माने गुलुं गुजुं खालामनो नाङा जे जोङो रायजो मोननो थांगासिनो दङ रायजो मोनखांब्लाबो जोंनि सिनायथिया अराय थागोन आरो लोगोसे बे जे नोङो बिथांमोननि जे बड'लेण्ड कनसेप्ट बिजोंहाय जुदि रायजो मोनोमोनबा बे BTC BTRआ जोंनि नुनायाव थाया मानोना बे डिजल्भ जागोन मानोना मोनसे जाथि कमिउनिटि हारिनि मुङै जुदि मोनोमोनब्ला होनदों आरो मोनोब्ला बे अट'मेटिकलि डिजल्भ जागौमोन होमब्ला जोंनि जे रैखा कवचफोर दंमोन ट्राइबेलफोर माहारिफोरबो जे रैखा कवच बे 6 सिडुलफ्राव दंमोन बिसोर गासिबो माने धुलिसात जाजोबगोन डिजल्भ जागोन बेयो माने रद जाजोबगोन गासिबो दा जोंनि दुवार ओनसोल कनसेप्टआ जाहैबाय रायजो मोनोब्लाबो जेरेखम मेघालयनि आन्दारावहाय नोङो 6 सिडुलफोर दं नोङो मिज'रामनि आन्दाराव 6 सिडुलफोर दङ लुसाइ मार नोङो लाइ बेफोरो एजिटिस थागोन होमब्ला जोंहा डाबल एडमिनिस्ट्रेटिभ मोननो थांगासिनो दं मोननै प्रशासन मोनसेया जाहैबाय BTC BTRनि मोनसेया जाहैबाय नोङो दुवार ओनसोल एलेखानि बा दुवार ओनसोल प्रदेशनि डाबल एडमिनिस्ट्रेटिभ जोंहा बेनिफिट दङ डाबल सोर नोंसोरो प्रमद बर' सालायो ना हाग्रामा सालायो सालायबाय था जोंहा बुंनांगौ जेबो आपत्ति गैया आरो मोनसेया मोनबावगोन मा
गासै गुवार ओनसोलखौ लानानै जोङो मोनसे आलादा रायजो मोननो थांगासिनो दं आरो बिनि एडमिनिस्ट्रेटिभ आरो बिनि उनाव बिथाङा होनदों जे मा होनो बर' जे नोंसोरो सिनायथिखौ बेकग्राउन्डआव फोजोबगोन जों होनदों जोंनि अरिजिनालिटि जोंनि सिनायथिया जोङो काछारिखौ माने होनो मेस बर' मेसे बर' कछारि जोंनि अरिजिनाल आइडेन्टिटिया बिसोर जोंहा बर' होननानै सिनायथि लानो जोंहा लाजिनांगौ जेबो खोथा गैया जोंहा प्राउडसो जायो जे जों बर' दा बिथांमोना बुंदों बड' जों दाखालिबो होनखांबाय बड'नि खुनु अरिजिन जेबो गैया जोङो आसलथे जोङो बर'सो आरो जों ओरैहाय नोंथांमोना मिथिगोन ओरैनिखौ नों काछारि आरो सोनाब फारसेथिं जे मेस नोङो नेपाल हाजोनि मानसिफोरखौ मेचे होनो बा बेंगलावबो गोबांथार बेबादि दङ क'क्राझार माने क'क्राझारानो मेसपारानो बेबादिसो जोंनि सिनायथिया ओंखायनो नों जारिमिनखौ बिसोरसो बारस'दों जों बारस'वाखै दा जों जारिमिनखौसो बोखांदों ओंखायनो जोंनि सिनायथियाबो गोमाया बे नंखाय गलाय खुस्लायनाय बाथ्रा ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायो जेन' बिथांनि बे गोदाव सोराव होनलाबायनाय बाथ्रायाव जोङो बल जानो नाङा जोंनि बड'लेण्ड लेन्ड दा बेफोरबादि डाइरेक्ट मोनसे जाथि कमिटिनि बेसिसनि नामै दानि भारत हादराव गोदान रायजोखौ जाया